गासैनो बिथांमोनखौ कनसिपिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर मर्निं मोनसे टपिक मोनदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एक्जाक्टलि माने फेसबुकआवबो नुखाबाय जानो हागौ नाथाय नोंथांमोनाबो अब्लाबो नैबे फेसबुकआव नुखाब्लाबो नैबे आं ससे भिडिअ क्लिप लाबोनायखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिनि उनाव मा कमेन्टफोर हरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर बिराद इम्परटेन्ट भिडिअ बे माने संसार जानायनि बेलायाव बोरै जानो हाखो एबा माने बोरै जाखो एबा बोरै जाथावखो माने बिराद इम्परटेन्ट भिडिअ आरो नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांदो मबाइल हरग्रा दहायनिफ्राय नायगासिनोमोन जोङो माला मबाइल हर फरायग्रा नायगासिनो साला जों नोंसोरखौ गुसुं खनानिफ्राय नायगासिनो नोंसोरनि आखलखौ जोङो नोंसोर बिदिसो नोंसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना गानबाय दासो दख'ना गानदों नों फन हरा बिदिसो गाबोन आखलाबो सांखौबो नायखुमागासिनो जों बिनिफ्राय बाब्रे गाबोन लिहरगोन गाबोन ससियेल मिडियाआव थांसिगोन भिडिअआ नोंसोर बिदि बिहामजो बिहाव बिदिसो गाबोन नायबाय थालाय मा खालामनाय बिसोरो मोदोम दांदों ना माखौ मोदोम दांदों माने बे जेबो मोनसे मबाइल जोङो बेसेबां नायखुमागासिनो हमलागासिनो ओरैनिफ्राय बिदि माने लेवराबा फैनो हाया बेबायदि फंनैसो बलाय गाबोन बुद्रु जाबाय बिनो होना होदो बे नायगासिनो न' सिङाव बे गलापिनि बिगुमै फैनायाव नोंसोरखौ बुंदोंमोन दा नों आंखौ पसन्द हमदोंमोन दा दिनै मा नुखो आं नोंसोरनि आखल गियानानो जाखाया मिथिखायो आं डाइरेक्ट गाबोन मोनगोन दे गाबोन मोनबावगोन सोरो दुइ तिन घन्टायानो जाबाय मानसिया नोंसिनि आखला बिदिसो बिदि जानांगौ लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे जाथाया माने फेसबुकआव माने ओरैबायदि शेयार जागासिनो दं माने दिनै हरावसो माने जास्ट नाव दिनै हरावसो माने बे भिडिअ माने शेयार जादों आरो ओरैबायदि लासिंसिं आरो बिहावजोनो बिहामजोआ माने उन्दुदों आरो बिहावजोंनो बिहामजोआ माने सेक्सनि रिलेटेड बा रुमाव बा न' सिङाव माने सिगांनिफ्रायनो माने 3 घन्टासो नामा सिगांनो माने दंखायोमोन होनना बुंदों आरो गामिनि मानसिफोरा नायखुमानानै बिसोरखौ माने साजा होदों बिफाखौबो माने बिहामजोखौबो माने बुदों आरो बेयावबो जायबायदि बुग्रा मानसियाव माने बिफाबो दंबलायो आरो जायबायदि माने दायगिरि मावगिरि बिहामजो आरो बिहावजों बे बिहावनि फिसालायाबो माने बिफाखौ बुहरोसै बेयावनो ओरैबायदि लोगोसे आं बेखौसो बुंगोन दि ओरैबायदि मोनसे माने आनलिगेल गोरोन्थि मावदों जायबायदि मानसिया दायखौ हमनानै मोन्दों दिनै हरनि गेजेरावनो हमदों नङा होमबा लोगोफोर दिनै हरनि थांनाय नैबे दा थांनाय हरनि गेजेरावनो हमदों नाथाय बिसोर माने ओरैबायदि मोजां गाज्रि रावै बुदों लोगोसे दायनिगिरिखौ बिजिरनांगौ बुनांगौ साजा होनांगौ बियो माने
आंनि थाखाय बिराद कारेक्ट बाथ्रा नाथाय आं मोनसे बाथ्राखौसो बुंहरनो सानदों आरो जाय बायदि हमग्रा मानसिखौ माने आङो गाज्रि होननाबो बुङा जाय बायदि हमग्रा मानसिखौ आं माने कंग्रेचुलेसन आंनि गोसोनिफ्राय माने एकदम बिराद माने गोजोननाय थागोन बेबायदि माने जाथावै जाथायखौ माने हमनानै माने बुरखांनानै जिखुनु माने समाधानखौ क्लियार खालामनो हानायनि थाखाय आं माने बेखौसो गाज्रि मोनदों जाय बायदिनि न'खराव बुदों बै बुनाय न'खराव माने सासे उन्दै गथ' दंमोन दै आं बेखौसो दुखु मोनदों माने सासे उन्दै गथ'आ बिमानि सिगाङाव माने मुस्रि जिखुनु बैसानि मुस्रि थायोना बे मुस्रि खाथियाव गथ'आ गसंनानै गल'ल' नायबाय थादों नाथाय बेयाव माने गाज्रि राव बाहाय माने बेखौ माने बुदों हान्थु खरायलायहोदों नाथाय बै गथ'आ माने मेगनजों गल'ल' नायदों आरो नोंथांमोना भिडिअखौ रिपिट बोना नायफिनबाय था अब्लानो मिथिगोन बै गथ'आ बिमानि बुजानायखौ बिमानि गाज्रि रायनायखौ माने गथ'आ ए टु जेड माने खोनाजोबदोंमोन माने एकदम बर' रावजों जिबायदि बाथ्रा रायलायो गाज्रि आथोननि जे गाज्रि खोन्था बेखौ बै खोन्थाखौ माने बि गथ'आ सेस खोनाजोबदों आरो लोगोसेयै गाबोनसो रांबो मोनफ्लांगोन नोंसोरो थाथ' बेयावनो जमा दोननि होननानै बिखौ बिहावखौबो बिहामजोखौ माने मोनसे न' सिङावनो जमा दरजा मारिजाबनानै दोननो नागिरदोंमोन आरो नाथाय हौवाया बर'नि मिथिया निजिनो असे बिहाव होनना बुंदों आरो जाय बिदि बुग्राफोरा नै दिनै समाधान खालामनो नागिरदों जे मा जाबोगोन मिथिया नाथाय दायनिगिरि हमग्राखौ आं गाज्रि बुंनो थाङा नाथाय बै उन्दै गथ' थानाय समाव माने गाज्रि बाथ्रा होननानै माने बिमाखौ साजा होनो नाङामोन लोगोसेयै एसे सायबिजि खालामनानै बाहेरफ्राव थांथिंनो सोबानानै गालांनांगौमोन लोगोसे बिनि उनाव दिनै बिसार जागोन होनना बुंदों नाथाय गाज्रि बाथ्रा बुंनानै माने बै गथ'नि सिगाङाव माने बाथ्रा बुंनाया माने समाजनि थाखाय आन्देगेल जादों बे गथ'आ माने ओरैबायदि माने गोसोआव थाखासिगोन दै जाय बायदि गथ'आ माने फरायफुनाय गथ'फोर 9 बोसोर 10 बोसोरनि गथ'फोर जिखुनु दिमागाव एक्टिभ थायो बे गथ'फोरा माने बिमाखौ बुंनायखौबो गोसोआव थाखासिगोन आरो सोर बुदैखौ माने सिनायगोन आरो गथ'फोरा ओंखायनो माने गथ'फोर थानायाव गाज्रि बाथ्रा बुंनो नाङा गाज्रि बाथ्रा आखु बाहायनो नाङा गथ'फोरा माने बे बिमानि जिखुनु गाज्रि खामानि मावनायखौ गथ'आ नुवाखैबो जानो हागौ उन्दुनो गोनां समफोराव फरायनो गोनां समफोराव बेफोरबायदि माने मालाय सेक्स गेलेखुमानाय समाव गावनि असे बिहावजों सेक्स गेलेखुमानाय समाव माने नोंथांमोना हमनो थिगानो जादों नाथाय बै गथ'नि थाखाय माने आं एसे गाज्रि नुहुरदों आरो ना गथ'नि सिगाङाव बुंनायखौ आरो लोगोसे आं बेखौनो बुंगोन जायबायदि असे बिहामजोआ गावनि हौवा थाखानानै आरो जायबायदि बिहाव गावनि हिन्जाव थाखानानै गावनि फिसाजो बायदिखौ जिनाहारि खालामनाय एबा रुमाव मोनसे मबाइल नायनानै सेक्स गेलेनानै बेफोरबायदि हमजानायाबो समाज थाखाय बिराद आन्देगेल जायो समाजाव बेफोरबायदि बाथ्रा खोथाफोरखौ खोनासंनो बिराद बायो निजिनि बिमा बिफा थायो निजिनि बिहाव बिखुनजो थायो निजिनि सोमोन्दो जानाय बिदा फंबाय थायो बेफोराव माने बिराद लासिं जायो माने बेफोरबायदि बिहावजोंनो बिहामजोआ माने सेक्स गेलेनाया माने समाज थाखाय आन्देगेल जायो बिसोरखौ माने साबजिर खालामना होनांगौ जेरै हमना ला रायजो राजाफोरा पानुलु पिलदा थानाय दिनै गावबुराफोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट लानानै एकदम जमा जानानै बेखौ माने दायनि साजा बायदि साजा होनांगौ लोगोसे माने बेखौ आयेननि बेरेखा खामानि मावनो थाखाय माने एसे साजा होनांगौ बिसोर सानैखौ आं साजा होनायाव जेबो गाज्रि मोननाय गैया लोगोसे आं बै फंसे बाथ्राखौसो गथ' थानायाव मोजां गाज्रि बाथ्रा बुंनायखौसो एसे दुखु मोनदों आरो जाय बिदि हमग्रागिरि बिथांमोनखौ जेबो नङा आं गासैखौबो मोजां मोनो लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जायबायदि दाय मावदो बिसोरखौ माने आयेननि थाखाय बिराद गोख्रों बेरेखायै जुरिमाना खालामनांगौ लोगोसे बिसोरखौ नोंथांमोना मा खालामबानो जाबाय आङो जायबायदिनि गामियाव सिखावखौ हमदों बा जायबायदिनि गामियाव माने दायनिगिरिखौ दाय हमदों माने आंनिफ्राय माने कंग्रेचुलेसन जेबो बुंनांगौ गैया नोंथांमोना दायनिगिरिखौ साजा होबानो जाबाय लोगोफोर आरो आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंनायाव माने गोरोन्थि बुंफ्लांहैदोंब्ला बे आंनि भिडिअनि थ्रुयै आं गासैखौबो माने गोसो गोरबोनिफ्राय माने निमाहा बिहरना थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनैनि आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर मासे बुंनायखौ मोनसे आं निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबो खुलुमनाय थाबाय लोगोफोर आरो लोगोसे सोरबाफोर गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो साबसक्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बर' हारि जिउल' जाबाय